BPF सरखार फैनायनि लोगो लोगो जौ जुवा मेलानि आड्डा जादों, लाइमोनफ्रा गाज्रि जादों जाहैदों। थारैनो नंगौना रायजो राजा नोंथांमोन? सोर फाग्ला बुंदों जौ जुवा मेला खेला होबानो लाइमोनफ्रा गाज्रि जानाय? बिदिबा गावसिनि दिनाव बिथांमोनहा मेला खेला दुला जौ जुवानि आड्डा खालामदों, बिदिबा बिथांमोननि दिनाव मानो गाज्रि जायाखै? बिथांमोना इसिबां गोरों आरो इसिबां महा पन्डित मोनब्ला रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै सुफुंनो हादोंमोनब्ला 5 बोसोर सरखार सालायनायनि गेजेराव, बिदिब्ला बिथांमोना मानो थांनाय BTC इलेक्सनाव मानो हांगार जाखो? फाग्लानि राव बिलाइ, मेला खुंबानो लाइमोनफ्रा गाज्रि जानाय नङा होमब्ला? बिदिब्लाथ' गोदोनिफ्राय मानसिया गाज्रि जाजोबसिगौ। आरो बिदि सानोब्ला बिथांमोना बे BPF दोलोनि बे मेला खेला दुलायाव बिथांमोना फैयानो मोजां। बे UPPL एबसुनि मानसिफ्रा बे BPFनि मेलायाव फैनाया मोजां नङा, बिथांमोना गाज्रि जाजोबनो हागौ। जोंना खिन्थु BPF दोलोना गाज्रि जाबाबो जेबो लस गैया। लोगोफोर, गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दा मेन आपडेटआव थांनायनि सिगां नैबे मोनसे गुसुं आपडेटखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो। दा बेनो जाहैबाय, नैबे फट' होनाया जाहैबाय लेनिन बसुमतारी सार, बिथाङा दतमानि, आरो नैबे सासेया जाहैबाय बिफला मेडाम, बे सारनिनो बिसि आरो। दा बिथांमोनखौ आङो ओरैबायदि गोसो गोरबोजों दिनै अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बिथांमोननो जासिनो लुबैदों। दा बिथांमोना गोजां बोथोराव आंनो जेनाखि आंनि अबस्थाखौ नुनानै बिथांमोना गावसिनि गोसोजों अनखांनानै आंनो माखासे रां अनसुंथाइ हरदों। बिथांमोना जेकेट बायनो थाखाय, जुथा बायनो थाखाय, माबा माबि बायनो थाखाय आरो एसे गोबां रां हरदों आरो, फिगारखौ खिन्थाला। दा बिनि थाखायनो आङो सार आरो मेडामनिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय थाहैबाय। जाहाथे माब्लाबा समाव आंबो रांजों हेफाजाब नङाबाबो बबेबा माबा मोनसे एंगेलजों हेफाजाब होनो हागोन खोमा सारमोननिसिम। आदा रन्जित बसुमतारी बिथांखौ बुंनो थाङोब्ला लेथें फेथें आरो खासा खावरा लिडार होननानैसो जों दिनैनि दिनाव एकदम खुला खुलि भाबै बुंनो हायो आरो हानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा बिथांमोना दिनैनि दिनाव सानो गावसिनिफ्राय देरसिन बे संसाराव रावबो गैला, साननो हनो गोरों बेक्ति गैला होननानै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंनो नाजायो आरो फोरमान होनो नाजायो, नङा होमब्ला? दिनै बिथांमोना इसिबां गोरों आरो इसिबां महा पन्डित मोनब्ला रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै सुफुंनो हादोंमोनब्ला 5 बोसोर सरखार सालायनायनि गेजेराव, बिदिब्ला बिथांमोना मानो थांनाय BTC इलेक्सनाव मानो हांगार जाखो? नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? दा दिनै बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथांनि सरखारनि दिनाव जोंनि बर' फिसाफ्रा गोसो अहाजासे रंजादों, मोसादों, बयनिबो मेगनाव मोनसे खुसिनि नोजोरखौ नुदों। दा दिनै बेखौ नुनानै बिथांमोना मा जादों, खर'आव जिगाबनि अरफोर खामनाय बायदि ब्लाव ब्लाव खामदों आरो बे गोरबो बिखायाव बै सालमुरानि बन्थ खामनायफोर बायदि दोहो दोहो खामग्लिदों बिथांमोननि गोरबो बिखायाव। नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? दा बिथांमोना गावसिनि जेनाखि साननायफोरजों खामग्लिनाय, दा बेफोरखौ मा रोखोम कन्ट्रल खालामनानै दोनदों बिथांमोना गावसिनि सायावसो थाहैबाय आरो, नङा होमब्ला? दिनै बुंनो थाङोब्ला UPPL दोलोनि नेताफ्रानो हक, सोरबा सापर्टार बिथांमोनानो हक, बिथांमोना माब्लाबाबो गावसिनि अनगायै गुबुनफोरनि खुसिखौ लुबैया। बिदि मोनसे आखलफोरखौ जों नुबोबाय थादों आरो। दा बिथांमोना गावसोर खामायनो हाबानो जायो, गाव खौथि खौथि थाखानि मालिक जाबानो जायो, गाव गारियै घरायै माबा मोनसे मोजां लामायाव फैबानो जायो, खिन्थु गुबुनफ्रा एकदम गाहायाव थानांगौ आरो बिथांमोननि बायदिब्ला। बिनिखायनो दिनै बिथांमोना गुबुनफोरनि रंजानायफोरखौ बिथांमोना नायनो हाया। दा बेखौ लानानैनो दिनै रन्जित बसुमतारी बिथाङा गोबां बाथ्रा रोनावबाय थानायखौ जों नुदों। BPF सरखार फैनायनि लोगो लोगो जौ जुवा मेलानि आड्डा जादों, लाइमोनफ्रा गाज्रि जादों जाहैदों। थारैनो नंगौना रायजो राजा नोंथांमोन?
जुदि नंगौब्ला फुरा कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरबानो जाबाय आरो नङा होमब्ला सोर फाग्ला बुंदों जौ जुवा मेला खेला होबानो लाइमोनफ्रा गाज्रि जानाय बिदिबा गावसिनि दिनाव बिथांमोनहा मेला खेला दुला जौ जुवानि आड्डा खालामदों बिदिबा बिथांमोननि दिनाव मानो गाज्रि जायाखै नङा होमब्ला जेब्ला BPF दोलोआ सरकाराव फैयो माबा मोनसे मेला माबा मोनसे फेस्टिभेल खुङोबा माने जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि जायो डेन्जारलै रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला बिदिब्ला बिथांमोना मा रोखोम मेन्टेलिटिनि आरो मा रोखोम गियाननि मानसि सानदों नोंथांमोना दिनै गावसिनि दिनाव मेला खुङोब्ला लाइमोनफ्रा गाज्रि जाया आरो BPF दोलोआ जुदि मेला खुङोब्ला लाइमोनफ्रा गाज्रि जायो नङा होमबा सोर फाग्लानि राव बिलाय मेला खुंबानो लाइमोनफ्रा गाज्रि जानाय नङा होमब्ला बिदिब्लाथ' गोदोनिफ्राय मानसिया गाज्रि जाजोबसिगौ आरो बिदि सानोब्ला बिथांमोना बे BPF दोलोनि बे मेला खेला दुलायाव बिथांमोना फैयानो मोजां बे UPPL एबसुनि माने मानसिफ्रा माने बे BPFनि मेलायाव फैनाया मोजां नङा बिथांमोना गाज्रि जाजोबनो हागौ जोंना खिन्थु BPF दोलोना गाज्रि जाबाबो जेबो लस गैया नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा जोङो बिथांमोननि बुंनायखौ नायोब्ला माने बेफोरबायदिसो हमनो हायो आरो दा सिन्था खालामदो दिनै जोंनि लाइमोनफ्रा गोबां समाव रंजानो मोनसे सम मोनाखैमोन खाबु मोनाखैमोन आरो बिथांमोननि दिनाव मेला खेला दुला जादोंब्लाबो लाइमोनफ्रा रंजानो गियोमोन बिथांमोननि मेलायाव लोब लोब थांनानै मदद हैनो गियोमोन दा मानि थाखाय बेबो जाहोन दंलै रायजो राजा नोंथांमोन दा सिन्था खालामदो बै लेखा गोरों दोलोनि माखासे मानसिफ्रा मा खालामोमोन जेब्ला मेला जायो माने बे मेलानि सोरगिदिं खना खनला थानानै बिथांमोना ओरैबायदि डिउटि खालामोमोन ना सोरबा सेंग्रा सिख्लाफ्रा माने गोसथोलायनानै खना खनला हाबो खोमा लाइन मारि खोमानानै बिथांमोना अनेक डिउटि खालामोमोन आरो सोरबा गावसिनि गोसथोनाय सिख्लाफ्रा जुदि सोरबा हौवाजों लाइन मारिदोंबा एकदम दामसिनायावबो दंमोन आरो दिगदार दंमोन आरो दा बेफोरबायदि गोसो गाज्रि लानानै मेला खुंनायनि थाखाय बिथांमोननि खेला मेला दुलायाव जोंनि लाइमोनफ्रानो हक रायजो राजा बिथांमोनानो हक माने लोब लोब थांनानै सापर्ट होनायखौ जों नुवाखै रायजो राजा नोंथांमोन खिन्थु दिनै BPFनि दिनाव इसेबां लोब लोब रायजो राजाफोरनि रंजानायखौ नुनानै बिथांमोना मोनसे ओरैबायदि नेगेटिभ साननाय फैदों आरो नेगेटिभ साननायनि गेजेरजों बिथांमोना माने रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमान खालामनो नागिरदों माने जौ जुवानि गेजेरजों BPF दोलोआ लाइमोनफोरखौ गाज्रि खालामबाय होननायनि मोनसे ब्लेम खालामनायनि मोनसे राजनितिखौसो बिथांमोना लाबोबाय थादों रायजो राजा नोंथांमोन रावबो फाग्लाया मेला खेला दुलाजों गाज्रि जाया आरो मेला खेला दुलाजों गाज्रि जानांगौबा दानि जुगनि गथ'फ्रा ओरैबायदि एडभान्स बुंनानै फोजोबनो हाया दिनै सासे जौ फाग्लानि फिसाया माब्लाबाबो जौ फाग्ला जायालै रायजो राजा नोंथांमोन आरो सासे डक्टरनि फिसालाया माब्लाबाबो डक्टरल' जायो बे नङा सासे मास्टारनि फिसाया मास्टारल' जानांगौ बे नङा बेफोरबायदि आरो सोरबा गरिबनि फिसाया गरिब जानांगौ बे नङा सोरबा गोनांनि फिसाया गोनां जानांगौ बेफोरबायदि नङा आरो माने गासिबो गाव गावनि बाहायखौ लानानै मानसिया मोनसे समाव फैनो गोनां जायो दा बिथांमोना जानला मोनला बुंबाय थाबा जानाय नङाथ' रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला दिनै बिथांमोना नेगेटिभ साननाय दिनै नेगेटिभ साननायनि थाखायनो बिथांमोना जौ जुवाखौ लानानै राजनिति गेलेबाय थानायनि थाखायनो बिथांमोना थांनाय 5 बोसोराव 50% माइनास जाखादों रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला दा बुंनो गोनां बाथ्रा दं बेफोरबायदि मोनफा मोनफा नेगेटिभ बाथ्राफोरनि थाखायनो बिथांमोना दिनै ओरैबायदि बेहेराव गोग्लैदों माने बे बेहेरनिफ्राय जिन्दगि बिसोरो माब्लाबाबो गाखोनो हाया हान्थु खरायनानै गाखोबाबो गाखोनो हाया उन्दुनानै गाखोबाबो गाखोनो हाया बिसोरो मा रोखोमै गाखो माने बिथांमोना मालाबाबो गाखोनो हाया रायजो राजा नोंथांमोन माने दुखु मोननानै लाब गैयालै बुन्दुमोन दा दिनै बिथांमोना बेफोरबायदिनो गोबां लाइमोनफोरखौ गाज्रि बानायनायनि बाथ्रा बुंबाय थायो ससियेल मिडियायाव फैनानै जाबाबो जायाब्लाबो आरो माने बिथांमोना राजनिति खालामनो माने लामा मोनाखिसै आरो माने थुंगिबाय जेनेबा बै एन्जर ओमफ्राय बे खुसिंग्राफोरखौ जावै जावनानै बबेबा गुदुंखौ जावनांगौ बबेबा गुदुंखौ जावफ्लांलाङो आन्दायहैयो थुंगिहैयो दा बेफोरबायदिनो बिथांमोना मोनफा मोनफा राजनितिफ्रा माने थुंगिबोगासिनो दं आरो
दा बिनिखायनो बबेबा नङा बबेबा मोनसे एंगेल नागिरबाय थायो बिथांमोना राजनितियाव जुजिनो थाखाय आरो अब्लाबो बिथांमोना साक्सेस जानायाव गैया आरो दा सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै जौ जुवा मेला खेला दुलाया जुदि गाज्रि खालामनो हायोमोनब्ला साफ्रोमबो गाज्रि जाजोबसिगौना नङा होमब्ला दिनै जोंनि गथ'फ्रा जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा ओरैबायदि मोनसे एडभान्स जाबोदों सासे जौ फाग्लाखौ एबा सासे जौ फाग्ला बिफाखौ फिसायानो दिनै मोजां लाबोनो हानाय जेनाखि थासारिफोरखौ जों नुबोबाय थादों दा बेफोरबायदिनो बबेबा न'खरफ्रा लेथें फेथें बिमा बिफाया बै बिमा बिफानि लेथें फेथेंखौ नुनानै दिनै जोंनि गथ'फ्रानो माने बिमा बिफाखौ मोजां बोसोन होनानै मोजां लामाजों लाबोनो हानाय अनेक जोङो परिस्थितिफोरखौ नुबोबाय थादों रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बिथांमोना गुबुंले राजनिति गेलेनोखौ बिराद नाजायो खिन्थु माब्लाबाबो इयुनाव जाफुंसारा रायजो राजा नोंथांमोन